जेथिं नायो बिथिंनो गोमो गाब गोमो गोथां जोबोद समायना आरो बेखौनोथ' बै समाव हयथ' मेथाइ खनग्रा मेथाइ माने रोजाबलांदों दा बे बेसर बारियाव सोर सिखोला आय' मा नागिरदों बे मेथाइखौ जुदि नायबा बे बेसर बिबारनि गेजेराव जुदि सासे बर' सिख्लाया जुदि रोमोदो दख'ना गाननानै जुदि गसंथायबा बेसेबां समायना नुयो थिग बेबायदिनो नैबेयाव मोनसे खोब मोजां सिमां सुजुदों नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारिनि कुहेरकुसि मालदांपारा गामिनि सान एनजिअनि सोद्रोमाफोरा आरो देग्लाय गावखौनो गावनि आथिङाव गसंथिनो बिथांमोना नाजादों आरो बिगा बिगा बेहाय बेसरनि आबाद खालामनानै बिथांमोना मोनसे रांखान्थि बिथिङाव गोख्रों जानो नाजादों आरो बेहायनो बिथां मावथि सोद्रोमा सान एनजिअनि मावथि सोद्रोमा बिथांमोना दं बिथांनिफ्राय थोंजों मिथि नाजागोन जे जोबोद समायना गिबियावनो NBNN चेनेलनिफ्राय नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ बावहरबाय दा जोबोद बाख्नायथावना मा बुंगोन बिराद मोजां बुरजा हायाव नोंथांमोना बे बेसर आबादखौ खालामदों मानि थाखाय खालामदों गिबियावनो साबायखर थाबाय आरो बिटिआर हालामनि गासै रायजो राजा नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि बरायग्रोबाय नै जोङो सान एनजिअनि दारा जोङो जाय बेसर आबाद मावनो नागिरदों बेखौ बे बोसोरल' नङा जों गोदोनिफ्रायनो मावदों खिन्थु देग्लाय जोंहा एसे बांसिन मावदों बे जाबाय जोङो नुदों मा सिमां मोनसे नुदों जों बेनि दारा जोङो आवगायलांनो हागोन आरो रांखान्थि बिथिंनिफ्राय जोङो स्वाबलम्बि जागोन आरो जोङो न'खर दैखांलांनो हागोन होननानै जों आसा खालामदों नोंथांमोननि बे सान एनजिअ दैदेनगिरिया सोर आरो बेसेबां सोद्रोमाफोर दं दा जोंहा गिबियाव बुंनो थाङोब्ला जोंहा बापन बसुमतारी बिथाङा जोंनि सान एनजिअखौ दैदेनगासिनो दङ आरो थाखा फैसानि जिहेतु मोनसे खेथि मावनाय थाखा फैसानि दरकार जे हासार बायनो गोनां जायोबा मुलि बायनो खरसखौ मदद होदों बेसेबां सोद्रोमा दं सोद्रोमाया जोंहा गासै दायो 12 जन दङ मा आबाद खालामदों बेसर आरो बेनि अनगायै जोंहा दा बेसरनि अनगायै दायो आलु गायदों आरो लोगोसे मटर फोदों बेफोर माने बेसर जोबखांनायनि उनाव मा आबाद खालामगोन जोंहा बेसरा नै जोबनाय फुखांनायनि उनाव जोङो मा थाइबें होननाय मोनसे मा होनो थाइसुम बेखौ जों मावनो नागिरदों आरो बेयावबो जोङो लाब जागोन होननानै आसा खालामदों सरकारनिफ्राय माबाफोर मदद मोनदों नामा नोंथांमोना सरकारनिफ्राय जेबो मददखौ दालासिम मोनथ'वाखै आरो जोङो मोननायखौ लुबैदों जुदि सरकारा जोंनो जुदि माबा मोनसे खहाय हरोबा जों बेनिफ्राय आरो बांसिन मोजां आवगायलांनो हागोन आरो जों मोनसे बाथ्रा नै एरियायाव जोंहा दैनि बिराद खम दै गैयिनि जाउनाव जोङो आबादखौ दिखांनो हाया मोजां रोखोमै जों बांसिन हासारजोंसो दिखांनाय जायो सरकाराथ' दाथ' गोबां जायगायाव खिन्थु दै माने गोग्गो दै गायनो थाखाय बिराद माने जल जीवन आसनि माबा गायनानै होदों दा नोंथांमोननि नैबे फोथारनि आबादारि जौगानो थाखाय बिदि सरकारनिफ्राय जेबो गायनानै होआखै गैथ'आ दायो दालासेथ' जों मोनाखै बोसोर जोंनि दायो 30 बोसोरनि बांसिन जाबाय जोंनिया बेयाव अखानि दैखौनो नेनाय जायो आरो बिथांखि मोनसे लादोंमोन खिन्थु बे बिथांखिया जाफुङासै बेनिफ्राय दायो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मा होननानै बुंगोन जायफोर गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गोजानाव खामानि नागिरनानै दावबायलांगासिनो दं बिथांमोननि फारसे नोंथाङा जिहेथु सासे लाइमोन सेंग्रा हिसाबै मा बुंगोन जिहेथु जों बुंनाय मोनसे बाथ्रा दङ गावनि हायावनो गाव सना दैखांनो हायो होननानै दा बेफोरबायदि साननानै गावबा गाव जायफोरा हा एसे दङ बा सोरनिबाफ्राबो लाथ'नानै जिहेथु मावनो हायो जों बेखौ सेस्था खालामनांगोन बे जायफोर लाइमोन जोंहा ओरैनो बहाबा गुजरात मुम्बाइआव थांदों बिथांमोना जाहाथे गावनि हायावनो माबा मोनसे आबादखौ मावनानैहाय फाइनेन्सियेलि इमप्रुभ जानो हागोन बेखौ जों लाइमोनफोरखौ खावलायदों थारैनो जोबोद बाख्नायथावना मानोना बिथांमोना जेरै बुंदों माने जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा गोबां माने खामानि नागिरनानै जाहाथे थाङालासिनो गावनि जायगायावनो न'खर सायावनो सना बायदि हा दङ बे हाखौ जुदि बायदि आबादफोर खालामनो जुदि नाजायोब्ला बे बेंगलुर मुम्बाइ केरेला गवानि फैसाखौ बेहायनो मोननो हायो आरो बेखौ मोनसे गोथां बिदिन्थि हिसाबै दिन्थिदों नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कुहेरकुसि मालदांपारानि बे सान एनजिअआ मोनसे गोमो गाबजों देग्लाय सिमांखौ सुजुनो बिथांमोना आवगायदों थारैनो जाफुंसारगोन बेखौ जों मिजिंथियो आरो सरकारनि फारसे जोंबो खावलायदों जे बिथांमोननि नैबे कुहेरकुसि गामि बेसेबां ब्लां फोथाराव जेरैबायदि गोमो गाब जानानै थादों बेखौ आरो समायनासिन खालामनो जाहाथे दै जगाय बिफाना नैबे इरिगेसन सिस्टेमखौ बिथांमोननो जाहाथे खालामनानै होयो बेखौबो जोङो खावलायनाय थाबाय
बेरगावनिफ्राय आं प्रफुल्ल कुमार बर' NBNN